बे समाव बीपीएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि खहा गोबां सुबुंफोरा उदालगुरि इउपिपिएल दोलोआव जगदान होफैदों। खमैबो 130 बीपीएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएलआव जगदान होफैदों आरो बेखौ लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों दि इउपिपिएलआव हाबफैनाया बेनो फोरमान इउपिपिएलआ सरकार सालायनायाव साक्सेसफुल जादों। लोगोसे बुंबावदों जायहा थानायनि मोन्थाइ गैया बेफोरबायदिखौसो सरकारा इभेक्सन खालामनाय जादों। बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि देरहासारनाय 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सपनगाव प्राइमारिनि गुबुन गुबुन गामिनि बीपीएफनिफ्राय लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गासै 130 सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव जगदान होफैदों। जगदान जानायनि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएलनि मावनाय दांनाय आदर्श आरो सरकार सालायनायाव जाफुंसार जानायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होननानै फोरमायो। जयनिं हाबाफारियाव आलासि महरै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, इउपिपिएल सिडब्लिउसि मेम्बार खगेन डेका, भ्रमण बाग्लारी, उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। জয়নিং প্ৰগ্ৰেম যিটো উদ্দেশ্য লৈ ইয়াত সভাখন অনুষ্ঠিত কৰিছে বিপিএফনিफ्राय লানাनै গুবুন আনন্দিত হৈছোঁ যে আমাৰ সপন গাঁৱে ইমান সন্মান দিছে বা আমাক ইমান মৰম দিছে। दिनै भैरबकुंड समस्थिनि सिङाव थानाय सपनगाव प्राइमारि कमिटिनि आन्दाराव 130 सुबुङा गुबुन गुबुन पार्टि गारनानै इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बेखौनो प्रमाण होदों जे इउपिपिएलआ सरकार सालायनाया साक्सेस जादों। इउपिपिएल सरकारा साक्सेस जानाय नुनायखाय थांनाय 2 बोसोराव रायजो राजाफ्रा गोजोनथाव खामानि मावनाय नुनायखाय दिनै बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ गारनानै जोंनि पार्टियाव फैदों। बेनिखाय आं बिथांमोनखौ आदरनि जनायदों आरो लोगोसे खावलायदों जायफ्रा दासिमहालागै गोनो गोथो दं बिथांमोन जाहाथे इउपिपिएलआव जगदान खालामो। जों थांनाय 2 बोसोराव जेसेबां हायो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ फोसाबनो नाजादों। लामा सामा बानायनाय, स्कुल न' रिपेयार खालामनाय, मन्दिर वाल बानायनाय, दै लोंनाय बेबस्था खालामनाय बे गासैबो खामानिखौ जों मावगासिनो आरो मावलांबाय थागोन। दिनै भैरबकुंड ओनसोला जिहेतु बहुत बेकवार्ड ओनसोल हाजो खाथि जानायखाय लामा सामा दलं बायदिसिना गोबां नांगौ जादों खिन्थु तथापि थांनाय बोसोरनि जों जिखिनि हायो मावबाय आरो मावलांबाय थागोन। हयथ' बे फुल टार्म जोबनाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोलाव थानाय जेंनाफोरा गासै जोबस्रांगोन आंहा फोथायनाय दं। बेनिखायनो रायजोफोरखौ जों कपारेट खालामजानो खावलायदों जाहाथे बिथांमोननि जेंनाफोरखौ जों मिथिहोनांगोन। रायजो राजाफोरनि जितु आंखालफोर दं, जि जेंनाफोर दं जोंनो मिथिहोयोबा जों बेखौ पर्यायक्रमै मोनसे नङा मोनसे जों फोजोबनो बोस्रांनो थाखाय खामानि मावनांगोन। दिनै बेबायदि जगदान खालामनायानो फैगौ पार्लियामेन्ट मावगोन इलेक्सननि थाखाय जोंनि बोलोखौ गोख्रोंसिन खालामगोन। खारन जों फैनाय माने जों जायखौ सापर्ट खालामो जोंनि जायजों प्रार्थी जागोन बिथांमोनानो भट मोनगोन आरो बेनिखायनो जों बे जोंनि थाखाय मोजां लैखोन होननानै मोजां नेरसोन। गोदान गोदान जगदान खालामबाय दाखालि बावैबो प्राय 120 जनसो जगदान खालामबाय, दिनैनि 130 जन आरो बिदिनो गुबुन गुबुन प्राइमारि कमिटियाव जों बेबायदि जगदान हाबाफारिखौ लाबाय थायो। एभेक्सन खालामनाय सोरखौ खालामो जायफ्रा थानायनि मोन्थाइ गैया इलिगेलि बे मोननाङि हाखौ दखल खालामो बेबायदिखौसो एभेक्सन खालामदों। जायफोर एभेक्सन खालामदों बिसोरनि भितराव बांसिनानो हयथ' भटार लिस्टआव नाम गैया आरो सोरबाहा हयथ' गुबुना हा दंखायो जास्ट फार्म बायदि थाबायदों। बेबायदिखौ जों एभेक्सन खालामो कारण सरकारिखौ जों उदां खालामनानै लाखिनो गोसो जाहाथे रावबो इलिगेलि मोनथावै हायाव बेदखल खालामनानै जनानै थाया जों बेखौ लुगैयो। आरो जों मानो जोंहा फरेस्टनिबो नांगौ जायो, इनभाइरनमेन्टखौ प्रटेक्सन खालामनायनि बाथ्रा दं। बे गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानैसो एभेक्सन खालामदों। जों एभेक्सन खालामालासिनो दलद थानो होनाय मिन्स बे जोंनि कनसियासनेसनि आंखालनि थाखायसो बे जादों। बेनिखायनो जों एभेक्सन खालामनाया जायफ्रा राइटफुल सिटिजेन राइटफुल हानि सायाव थांनो गावनि हायाव थांनो बिथांखौ एभेक्सन खालामाखै खिन्थु जायफ्रा जेराव थानाङा जेराव मोननाङा बेबायदि जायगायाव थादों बेबायदिखौ जों एभेक्सन खालामदों। नमस्कार, निश्चय আমাৰ উদ্দেশ্য আছে কাৰণ ইউপিপিএলত যিটো কাম হৈ আছে মোৰ দেখাত আজিলৈকে যথেষ্ট ভাল কাম হৈছে আৰু নিশ্চয় ভৱিষ্যত ৰাইজৰ উন্নতি হ'ব বুলি বিশ্বাস কৰি
এইটো ইউ পি পি এলত জইন কৰিছোঁ আৰু ভৱিষ্যত যাতে ৰাজ্যৰ উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি যাম বুলি বিশ্বাস কৰি নিজৰ ইউ পি পি এলত আগবাঢ়ি আহিলোঁ। আজিৰ আগত আপোনাৰ কিবা এটা ৰাজনৈতিক দলত এনেকুৱা আছিলে নেকি? ৰাজনীতিত এনে মানে ইমান কিবাত নাছিলোঁ, বাহিৰত আছিলোঁ মানে এনে আগততো 15 বছৰ মানে বিৰোধী পাৰ্টিতে আছিলোঁ। মাজত বিৰোধী মানে BPF বিৰোধী মানে কিবা এই আগত মানে BPF বিৰোধীত আছিলোঁ আৰু এতিয়া মাজত আৰু BPF গুচি গ'লোঁ। এইবাৰ আকৌ মানে ইউ পি পি এলৰ যিটো কাম কাজ চাই পেলাই মোৰ সন্তুষ্ট হ'ল। BPF এৰি আজি আপুনি সেইকাৰণে মই আৰু BPF এৰি মানে ইউ পি পি এলত জইন কৰিলোঁ।